मोदोमाव थै हारा मेलेमाव। माखासे फाब मावबाय। फाबा जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय। मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय समस्तिना मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय 14 नं चिरां दुवार समस्तिनि सासे टिकेट दाबिदारमोन। नाथाय दिनैहाय डक्टर सांग्रां ब्रह्मनि बियाबावनो UPPL नि मानसियानो UPPL नि फ्लेगखौ सावनायखौ नुनो मोन्दों। नाथाय मानो? बेनि मेन रिजनानो जादों डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय 14 नं चिरां दुवार समस्तियाव बिजाथि महरै सायख'जायाखिसै। थ' बेखौ लानानैनो दिनैहाय 14 नं चिरां दुवार समस्तियाव दुंहाव थासारि। थ' बिदिब्ला मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मआ दा मा थांखि लाखो नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। दिनै जोङो 14 चिरां दुवारनि रायजो राजा हिसाबै जेनोखि UPPL नि हाइ कमान्डनि डिसिसन खाम्फा बरगयारि बिथांखौ केन्डिडेट नमिनेसन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनोखि फाब बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय, बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। जोङो जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ। जोंना जोंनि गागि सासे इन्टेलेक्सुयेल दिनेन सार दङ, जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुबेदि बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदों कि जोङो फैबाय थानाय BTC इलेकसनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखाव 2 तारिखाव जोङो नमिनेसन होनो थाखाय साखा-फारा जादों। दिनै जोंहा UPPL 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो BCDC नि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो UPPL नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समस्ति समस्तियाव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोनहा खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन MCLA बिसायख'थियाव, नाथाय बे बिथांखौनो UPPL लाबोफिनबाय, दा बिजाथि होफिनबाय, दा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै मा सिन्था खालामो? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बेखौ नाङा बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेकसनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेकसन मोननै MP आरो MCLA back to back मोननै इलेकसन जेननाय बे बेक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै। आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, BCDC खौ गावनि मथे बानायनानै लागोन, थाङै थाङै गासिबो BPF नि मानसिफोर जाजोबगोन आरो BPF फरनखौनो नों UPPL खौ बुंनांगोन। आरो जोंनि गोजाम जायनाखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव हाग्रामा महिलारिया गेलेफिननो होनदों हाग्रा खाम्फा बरगयारिनि नोंथाङाबो बिदिनो चेलेन्ज खालामनाय जागोन, माबायदि देरहागोन सानदों नोंथाङा? खोब मोजां, आं welcome जनायदों। मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000निबो बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हमनानै। लोगोसे थाफाहैगोन। रनजित बसुमतारिया नोंथांनि बियाबनिफ्राय मानो खारनो गोनां जादों? माखासे फाब मावबाय। फाबा जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय, गावनि पिएनि बिसिखौ नायग्रोबाय, गावनि पिएखौ नायग्रोबाय, गावनि न'खरनि सोद्रोमाखौ नायग्रोबाय। बेनो जाहैबाय मोनसे फाब। फाबखौनो होननांगोन बेखौ, मानो होनोबा रायजो राजाखौ नायाबालानो गावनि न'खरनि आरो गावनि आंगु फांगु थाफाग्राफोरखौसो बिथाङा गुरुत्तसिन होदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय गिबि खेब बेखौनो हाइकमान्ड नङि मानसि मोननै बियाबाव बिजाथि होनाय जादों। बेखौनो जोङो सोंथि खालामदों। दा जों नुबोबाय थानायबा पार्टिनि चिफ बा हाइकमान्डआसो मोननै कनस्टिटुयेन्सियाव गेलेयो, नाथाय देग्लायनियाव मा जाहोनखौ लानानै सासे बेक्तिखौनो मोननै जायगायाव होदों जों बुजिनो हायाखै। जानो हागौ बिथाङा रनजित बसुमतारिया हाइकमान्डनिबो गोजौआव, नङाबा सिङाव माबा मोनसे थाखोमानाय बुजा बुजि दङ, जोङो बेखौनो साननानै लानांगोन। दा जेनाखि सानै बेक्तिखौ होनाय बियो खोब गनायजाथावै आरो बावखुंग्रिफोर बायदि जायगायाव निसिमाफोर जायगायाव थोजासे दैदेनगिरि दङमोन, सासेखौनो मोननै जायगायाव होनांगौ होननानै जों सानामोन। खाम्फा बरगयारी देरहागोन होननानै साना नोंथांमोना बे समस्थियाव? खाम्फा बरगयारी बिथाङा बेक टु बेक मोननै इलेकसन जेनखानाय बेक्ति। बे जेननाय बेक्तिखौ, बब्रायखानाय बेक्तिखौ जोंनि रायजो राजाया बोरै बोखांबावगोन? जोंनि 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारीनो भट होआ, बियो रोखा आरो नोंथांमोना लिरनानै ला। नोंथाङा गोबां रायजो राजाखौ अनसायनाय होदोंमोन दिनैसिमाव, रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना? जेरै जोङो रायजो राजा बिथांमोननि खैफोद आफोदाव थांदोंमोन बा थांगासिनो दङ, मेगन नुयैफोरखौ जों मेगन नुहोदों। दैज्लां बोथोराव माइ गायनो हायैयाव जोङो माइ गायनो थाखाय हेफाजाब हैदों, बान्दो खोनानै होदों, जोङो लामा बानायनानै होदों। जेरै जों बिथांमोनखौ अनदों, रायजो राजा बिथांमोनहाबो जोंखौ अनसायगोन। जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो बिथांमोननिसिम थांनानै जोङो आखाइ खबजबनानै बुंहैगोन, नोंथांमोनजों गसंथाबावनो थाखाय जोंखौ एबाराव बिटिसि इलेकसनाव इलेक्टेड बा भट होनानै देरहाहरनांगौनि थाखाय जोङो अनुरोध बा खावलायहैगोन। नोंथाङा जे बिटिसिनि गेलेनो थांखि लाबाय, दा बिनि गेजेराव दिनै गाबोनफोर हाइकमान्डनिफ्राय फैनानै नोंथांखौ माबा मोनसे बुरखायनाय बा रायलायनो फैबा नोंथाङा मा डिसिसन लागोन बे थासारियाव? बुरखायनाय रायलायनाय बे बोथोरा जोबखांबाय आरो खननै खनथामसो बेफोर जाखांबायबो। खुनु अफार जोंखौ दा गोजोनग्लाय होनो हानाय गैया होननानै जों सानो। जोंनि दा थांखि आरो थाखायानो जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजा आरो बे 17 बोसोरनि फाब, बे फाबखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाया रुजुनानै लानो हाया, बे रोखा। 14 चिरां दुवाराव इउपिपिएल आ माबायदि खहा जाखो होननानै नोंथांमोना? खहाखौथ' जों बुङा, दा खोथाया बेनो जोङो रायजो राजानि थाखाय गसंथानो थाखाय आवगायबोफिनबाय। मानो होनोबा जों दं, जोङो खहा जाहोनो हाया। इउपिपिएल दोलोआव जों गैया, नाथाय जोङो रायजो राजानि थाखाय दङ। बिनि थाखायनो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय, रायजो राजाजों गसंथानो थाखाय जोङो ओंखारबोदों। इउपिपिएल आथ' मा दंबावो दा 14 चिरां दुवाराव ब्लकनि प्रेसिडेन्टआनो गैला, भाइस प्रेसिडेन्टआनो गैला, इयुथनि जेनेरेल सेक्रेटारि सानै गैला। दा बेवहायथ' नोङो मा कानेक्टिभिटि थाबावनो? दा इउपिपिएल आ 14 चिरां दुवार ओनसोलाव आधा मरा होननानै नोंथांमोना हमनानै लादो। बेवहाय बिरदाव मुसाहारि बिथां आरो डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जोंनि इयुथनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो मोनसे परिकल्पना खालामबाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ बोरै नायनांगौ। जोङो हाबहैगोन मोनफ्रोमबो गामियाव, गावबुराखौ लोगो हमगोन, ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ सावरायगोन आरो जोङो लगे लगे सुफुंनानै होगोन। आरो जोङो खोथाखौ खम बुङो, खामानि मावगोरो। रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ अनेकबार फन हरो, बुंहरो ओरै ओरै। आं बुङो खामानि मावहरग्रोनांगो, बिनि उनावसो जों थांगोन। दिनै निज्ला बायदि बान्दो रावबो लिडारा नुजाहैयाखैमोन, दैदेनगिरिया नुजाहैयाखैमोन। निज्ला बान्दोआ मैदेर माथाम थोरोबलायनाय बायफ्लंनानै दंमोन। 30था 35था गामि बेवहाय जरित्र जानानै दङ। बे बान्दोखौ जोङो बिपदनि समाव जोंनो थेहैदों। बिरदाव मुसाहारि बिथां दङ, जों दङ। जोङो थिग बेबायदिनो रायजोनि जेंना गेजेराव गसंथानो थाखाय आवगायबोदों आरो थैजासिम गावनि जोबथा जिउसिम 14 चिरां दुवारनि रायजो राजानि जानानै जोङो गसंथालांदों। थ' लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन। जुदि नोंथांमोना भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बाय।